खोनायाखै घन्टी गाबनायखौनो बाहेराव दङ ना उधर रखो अच्छा है ना सानफ्लावार गायसिगोन दिनै गोदान गोदान फुल गायनो लाबोदो आरोना मालि भैयाया सिगांनि पुरुना फुलफोरखौ फुजोब्बाय नै खालि जाजोब्बाय इयाव ओमफ्राय एबार बेलेग बिबार गायसिगोन आरोना ये क्या नाम है बाबू ओ मिही मिही वाला क्या नाम है ये हाँ सुटिया खोथिया बायदिसो फुलानो नै सुटियानो नामा बिस्कुट गाखिर कफि लाबोना होफैबाय नै ओमफ्राय थाइदैखौनो हरासैनो बेगखौनो मनाखौनो आखायावसो लाबोबाय जि भर्तिनो जोङो दिनै हरसे उन्दुनो मोनाखै दानि 8टायावसो सिरि मोनदो आरोना दहाय 5टा साराय 4टायाव उन्दुनानै जोंहा आबैमोना थांदों नालाय बाहेराव बेनि थाखायनो हरसे उन्दुनो मोनाखै इसोरनि फ्लाइटआ 4टासोआव खोमा ओमफ्राय न'निफ्राय 2टा 2:30टायाव थांदो आरोना ओमफ्राय ड्राइभारा फैदो 1टा बाजियाव ओमफ्राय जों उन्दुदोंमोन हरनि 11:30टायाव ओमफ्राय 1टायावनो सिखारनानै उन्दुनो मोनखायासै 5टायावसो उन्दुदोंमोन ओंखायनो दानि 8टायावसो सिरि मोनदो आरोना सिरि मोननानै एकदम दुगैयालासिनो आङो लामा सिबैबाय डास्टबिन दोनहैबाय बाहेराव ओमफ्राय लामा सिबखांना गार्डेन सिबखांनानै लिरखांनानैसो आङो दुगैनानै लाबाय आरोना दुगैखांना देलायखांनाय लोगो लोगोनो मालि भैया मोना फैबाय ओमफ्राय साहा कफि लोंगोन होनबाय नालाय साहा कफि लोंगोन होनदों नालाय गावसोरनो लायदो ओमफ्राय दा बानायना होनोसै ओमफ्राय जोंबो बिदिनो साहा लोंखांनानै ओंखाम संना जानोसै ओमफ्राय न' लिरग्राया फैखासिगोन बेनोबो दा न' लिरग्रा जि सुग्राफोर फैयोबा बिसोरनोबो साहा बनायना होलायनांसिगोन आरोना आं हारसिंसो थागोन जि बुरजा मेथाइ होलांदो मेदामा जोंहा रानियाबो न'आव थांसिगोन आरोना भट होनो थाखाय आंखौ सुटि होआसै आबैमोना न'आव थाया नालाय बिसोरो बाहेरायाव थांनायखाय माने आंखौ सुटि होआसै न' नेनांगोन होननानै आं हारसिंनो न' नेनांसिगोन आरोना सानावथ' न' लिरग्रा जि सुग्राफ्रा ओंखाम संग्राफ्रा फैखागोन ओमफ्राय हरावसो आं हारसिं हास्रिस्रि मारै जागोनथाय सिकिउरिटिफोर दोङो लामा लामा जेबो गिनांगौ गैया आं न' सिङाव दर फांथेनानै ग्रोब थाबानोथ' जाबाय दा बाबुआ लाबोदों कफि बनायनो सिखार आं गाइखेर फुदुंसै गाइखेरखौबो 1 लिटार मानि लाबोदों मोननै पेकेट 1/2 लिटार